समनि थाखायल' जोङो रावबो खोन्थानो हाया जों बे 80 बोसोर थांना थागोन 50 बोसोर थांना थागोन जोंनि जिबना गाबोननो गोमालांनोबो हागौ आरो रावहाबो बिदि पार्मानेन्ट जायगा रावबो मोना जि थांना थासान्दि मोनबाय बिनि उनाव आरो सोरबा बे जायगाखौ लाफैबावो बिनि थाखायनो नांलाय खमलाय खालामना लाब गैया नोंसोरो बासाव जेरै एडजास्ट खालामनानै फैदो बिदिनो नोंसोरो जोंनि सम्पत्ति जि दोङो आंनि बेखौ नोंसोरो एडजास्ट खालामनानै जालां नांलाय खमलाय खालामनानै जेबो मोना दिनै नोंसोरो बिदि नांलाय खमलाय खालामगोन गाबोन नोंसोरनि फिसालायाबो नांलाय खमलाय खालामगोन बिनि उनाव बे सम्पत्तिया रानै बेसां थालांगोन नाथाय नोंसोर जुदि मिलिजुलि थायो खोब मिलायनानै थायो होमबा बे सम्पत्तिया